हामबाय खुलुमखा जत मीडिया चैनल जोंनि दिनाव कायसा जों प्रग्रामनि बागै कक्टिफ्रा मीडिया कायता कायसा सुमुई टीवी जों बंनि हयते एकटा जों दिनै प्रेस मिट खालामनो नाहा जे जोंनि LTV दलाय त्रिपुरा मनो आरडी ब्लक आन्डार नि इस करमछारा विलेज कमिटी नि तुयै केहाजों प्रेस मिट खालामनो माफाया बाध्यतामूलक जोंनि त्रिपुरा मथा नि हयते कायसा जों प्रेस मिट खालामनो तायरो संनाय लायो आसुग लायो जों करफेथै सायखना रोंनाय जोंनि इरो एजेन्डा दङ गत जे त्रिपुरा मथा एडीसी पाइमानि यागुलो बिनि परेगो ताबक जों जे अन्तहा जोंनि सारा एडीसी दारा जोंनि त्रिपुरा मथाराव सरकार गठन खालामजाक आलाय बिनि बिसिंतयै आं करक सानै मुसु मोनलायसे जे जों फायहा थियासे जोंनि त्रिपुरा मथा जों फायहा आलाय जों गभर्नमेन्ट खाहा आलाय बिनि जोंनि एकटा नटिफिकेशन फाया 587 विलेज कमिटी नि तुयै केहासनो नटिफिकेशन रहा आलाय सि नटिफिकेशन तुयै जों काम खालामनो उद्योग खालाममानि सि खालाममानि बिसिङो जोंनो जे काम खालामनो जोंनो सुस्थ बायबाय खारिया लाइजों एकजन त्रिपुरा मथानो हयते जोंनो सिलेक्टेड खालायो जोंनो 6 मासनि बायफाबा जोंनो नटिफिकेशन जोंनो रहा जोंनो एडीसी नि पक्ष हयते आलाय जों सि काम खालामनि थामतानि सि तिनि इ करक सबायले जों प्रेसमिट मा खालायहा आलाय जखन जों काम खालामनि चालु अंफुनि हालाय जेरेस बाय जों सिनलायनो नाङा पंचायत आरपीएम बाय सिनलायनो नाङा पंचायत सेक्रेटारि बाय जों सिनलायनो नाङा आलाय जों दिनै मनो आरडी ब्लक आन्डार जिनि जे जिनि त्रिपुरा मथानो हयते जिनि हाई लेवल नि बररक ब्लग थाइबो बक सारमिट खालाया जतबो नुकजाक मिडिया थ्रु हयतेबो नुकजाक फेसबुक माध्यमेबो नुकजाक जत त्रिपुरा ग आइखला ब्लक जिनि एडीसी आन्डार जे ब्लक दंनाय दार जत सारमिट खालाम पाइमानि परे काम खालामनि जों कुनु सुबिदा दिया आलाय राज्य सरकार अन्तहा बीजेपी गवर्नमेंट एडीसी सरकार अन्तहा जिनि त्रिपुरा मथा गवर्नमेंट सि दारा जों तबक ताम अन्तहा हन्दि केहा बनि दी रियां बो केहा नटिफिकेशन अखारहा माने बंनि सि बनि नटिफिकेशन फाइमानि बो कुनु लीगलिया बो आइलीगल आलाय आं बनो थियासे बानेहा आइलीगल सि बिसिङा बंनि बीजेपी नि बरक साउजे जुनालहा त्रिपुरा मथानि ब्लक वहा जिनि बीजेपी रावनि जोंसि काम माखाने ब्लक नि आन्डारनि लाय रेगा अंथ बने विभिन्न रकम बने ब्लक नि माध्यमे जे कुनु कास फाइमानि बा काम फाइमानि बनो बक खानिनि बक जनायनि सा हालाय बिनि परे परे बिनि परिबत बिनि उलु हालाय जों काम खानि रुमफुन हालाय जखन जगरा सफायलायहा तामा बाय नंनो जों काम खाय रुमैया ब्लक जिनिसे ननि जुनाल आन्डार ननि जुनाल जों हाबिया जिनि ब्लक नकटा हाबदि बुदै जेमेन जोंना आइख्लायै करक साबक आलाय बिनि बायना आं ताबक जों बनो आइख्ला काम खालायनि थांफुनि हालाय विभिन्न रकम जों दुर्घटना अंलायलेहा बना काम खालायरनि खूब कष्ट हा लाय जिनि इरोजे आसुलायजाक दङ जिनि त्रिपुरा मथानि जिनि कर्मिरक आलाय आं तिनि आइथिनि बागै करक सानि बाय आं प्रस्तर मालाहा आलाय बिनि परे हाता हानि सानि काम खालायफुनि अनेक बुदै जेमेन बादा बिघ्न सृष्टि अंलायलेहा परे हालाय जों 16 तारिख ब्लग थांलायहा 16 तारिख 6 मास 2021 आइफुनि थाहा जों
मिसु लंनाय जानाय जोंना जियारे रसक साहा नंनिबो खालाय रजना काम नंनोबो बखारिया बिजि प्रंनोबो जों होना नबो माखागिया हालाय जोंनो ब्लग लिंखौ हा नगदुनो पके पाति फायै मिसु लंफायदि हालाय जोंनो सुलतारे लिंखौ हा हालाय जों सिरो थाहा थामने परेगा बके हाबो थांदिया बिजि रक हालाय जोंनि तिप्रा मथानि जों थांनाय जोंनि ब्लग अफिस भिडिअ बाय जों टाइम आलाय हा टाइम एमएल परेगा ताबक तो एक मासनि बाय जोंना आईएएस अफिसारबो फायजाक ला बबे बबेबो जों आसु लायसा सालाय माने परे बक्साहो नायदि नंनोबो आइलिगेल बनोबो आइलिगेल जों किन्तु जन साधारन जब कार्ड जे हुदा दंनाय नालाय जों काम मा खायरनाय हालाय जों सा थियासे सार जों खायरनाय खायरमोन बिसिंसे जोंबो ताखायरदि जोंबो आइलिगेल नोटिफिकेशन बंनोबो ताखायरदि आइलिगेल नोटिफिकेशन बंनोबो जों बनो माने मैया बति जेमे हालाय जों जरा आरपीएस दंनाय बा जीआरएस दंनाय जों बंनो बाखति खलाय जों काम खायरनि बागै जों थांय सलायहा हालाय बिनि परेगा बो भिडिअ साय हा नने जीआरएस नो नने सेक्रेटारि नो नने विलेज कमिटि थाङै ग्राम सांसर खायदि सिरा खालायो जे बिल जे प्रोजेक्ट दंमानि बना खालायनि बागै न आसु लायसि प्रोजेक्ट खालायलायदि खालायमाने परेगा काम सुरु खायदि निसा आचले जों माने थियासे सार जों मनो मानेगो माने परेसे बक्तानि सानबा 18 तारिख लाय जों ग्राम सांसर आसु हा थानाय 18 तारिख 18/6/2021 जों आइफिनो ग्राम सभा एकटा खालायहा खालाय माने परेगा सिरो विभिन्न रकम प्रोजेक्ट दिलाय जों आसुलायहा आसुलाय माने परे प्राय 11टा समय जों जोंनि सांसर आसुलाय जानाय कोक्तमानि लाय जों 11टा समयनो थाहा हालाय सेक्रेटारि जीआरएस बाबो फायहा फायमाने परे एसे अवंलायहा आसुलाय माने परेगा बंनि बरक फायनो माने कुसाल लेरय थाहा हालाय चिनि बरक साकां थामानि बा न'आव हाबो आसुलाय माने परेगा जिनि बरक हाबै दं जाखलायबा बरक दि बङै बक आसुक जनाय अको सेबेसे मान्दिया हालाय सिदार जों साहा नंनि बरक फायने आसुक फायदि जों साइख्लाय नजेरनाय हालाय जिनि बरक जे दंमानि जोंबो अदेक बायरे अखारनाय नबाय जों मिसु खला बाहा खलायै आसुक लायै जों सांसनो तामाखले बिल पास खालायनानै जों बनो सालाय माने सि बिसिनसे सि दिनोबो केन्सेल होय थाहा आइख्लाय जों जे संलायमानि हालाय सि बिसिनसे आरो प्रोजेक्ट सुइलाय जानाय आरम्भ रंफुनि सि समय जों सभापति सङै जों जत मिटिं सुरु खालाय थानायसे बक थाङै जोंनि जे सिरा आसुक जाक जोंनि त्रिपुरा मथानि कर्मी दंना बा जेरेस आरपीएम सार रकबो दङ सि जागा थाङै नमिसिं दासुनो इसोनो मासुकदि आगे हालाय तालारनि सा बकनसे अफिसनि तालारनि हालाय जों ना जों नंनो साइख्लायरनाय न आसुक फायदि जन देखला आसुक लायनाय तबो सादुंलाव खामागै 12टा समयबा खालायमागला सालसिरिं सांग जागा सोरलाय सामथाय बिलं आसुक लायै सांसर खालायमाने बा हालाय बाहा खालाय आसुक लाय खालायनि अंथोरनि हालाय सि बिसिङो अंलाय दिया हालाय बक्सनो एकटा भिडिअ एकटा भाइराल खायरहा तिप्रा मथा मिसिं आसुक लाय ग्राम सांसर खालायलायो सिदार बीजेपी रंग माहाबिनो बाय बुलायनि अंग हनै ब एकटा भाइराल खायरहा सि चेनेलनि बमो हालाय आवायमं टीवी चेनेल सिदार नायदि जत लुकुरक टाकुरक जोनो मिसिं ब्रक तिप्रा मथानि मिसिं खालायो हनै आइ खालायो एकटा भाइराल खायरहा भिडिअ बिनि बाय जोंबो तिनि तमा दिया जोंबो एकटा बाध्यतामूलक ताक प्रेसनि मा खालायमाने कारण सिबनो तैनो जों तिनि रक एकला माफाया हालाय जों जुदिसे भिडिअ साननि मोताबेक बोसाय हजे 10टा हालाय जन 5टा खालाय जाहा मिसुल खालाय न बाहा खालाय सामों खालाय नंथो आइ खालाय बोसोनो साय हवा जोंना आईएएस अफिसारबो बुबाय हनि साय हवा जोंलाय काम गल रियाय दंमाना काम खालाय मारनाय हनि सा थियासा जों काम खालायनि नाङो आइथिनि बाय जों नंबाय मिलै काम खालायनि नाङो हनै बबोसोनो सागो लासि कारनै जों दिनै बनो प्रोजेक्ट बागलाय थानिगो बनि प्रोजेक्ट आबो आबोथ बक अक्टोबर मास बक जे प्रोजेक्ट ग्राम संसर आसु माने बिनि मतेसे प्रोजेक्ट सामै जों दाय काम दिखायो ताबो आपातत 17 खान प्रोजेक्ट बनि या दङ जों बनो खायरनि जों अ खायरिया पारमिशन जों रुमा गला तानि बायहनदि बक मिसिनि प्रोजेक्ट न जों एसे खायर हलाय तो तानि बायहनदि आगे बक्सा जे अक्टोबर मास खालायमानि जे लिस्ट खालायमानि प्रोजेक्ट खालायमानि बनसे जों रथायनि सा हालाय जों खाथाय फिलिफुं दिसनो न अक्टोबर मास जे संसराव मानि
si listener suno olpo phunung gar dini sasang erpor hale JRS bono philip mane porigo bone koroi matra 7 jon mana 17 khandrani matra 7 jon si October masni সংসদ জাগানি লিস্ট দङ बारबाकी बरने फाय बबे जे तंनाय जत बीजेपी रंनि सिदरा दरबा नांनाय थामने कारण न तिनि आपातत तिनि तुक जराते कामलाय अंगे ह जों बनो जाहाते इमु जुदिसे सलुशन अंगे हलाय जों तिनि त्रिपुरा मथा हयते जों डेपुटेशन ब्लक लेभेल फाना जों माको खालायनाय तिनि पूर्व करमसारानि जत 10टा पारानि तिनि त्रिपुरा मथा जे कर्मी रंनो लागै जों ब्लक डेपुटेशन खायनि जों बाखावान सैतङ जुदिसे सलुशन अंगे हनालाय जों मते जेमेन काम मा खालायनाय आनि बागै आथिनि बागै आं तिनि प्रेस मिटार मा सागो आनि परिबर्तन ता आरो करक साफायनाय तिनि रो फाय मानजा फैजा तिनि सिलेक्टेड चेयारमेन बो ताबो करक थायनाय सायखनाय लोको रंनो बासा काम